हेलो लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना देग्लायनि फोरलायाहाय जानो हानाय जाबाय। लोगोसे आङो बेखौ एम्फौ सुनायनिफ्राय बोरैहाय गोरलैयैनो रैखा खालामनो हायो बेखौबो खिन्थानो लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबे दाङाखौहाय आङो टाबावनो फोदोंमोन। ओमफ्राय बिराद मोजां ग्रथ जादों आरोना टाबावनो। बेखौबो आङो दिनै खानानै लागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय लोगोफोर, जोंना लिसुआबो जानो हानाय जाबाय। नैबेलाय बिराद मोजाङैनो मोनबाय, नाथायबा फिथाइया एसे राबावनांगौ, राथ'वाखै। सान्दुंजों गोजा जाथारबाय आरोना, दाउफ्राबो जालांबाय। साननैसो उनावहाय बेखौ खानानै लानोसै। नैबेयो लाव गदाय, बेखौहाय आङो गदाय गायनानै लानाय। जानुवारि मासावहाय गायदोंमोन, दा बियो फिथाइ लाबाय आरोना। नैबेलाय लोगोफोर, फिथाइखौ आङो एसे दिन्थिनोसै। नैबेलाय बेहाय एसे फिसा, नैबेहाय एसे देरबाय। ओमफ्राय बिदिनो थाइब्रै थाइबासो दङ आरोना। ओमफ्राय लोगोफोर, दा आङो दाङाखौहाय एसे खानानै लानोसै। नैबेलाय लोगोफोर, जोंना दाङायाहाय बेखौ आङो टाबावनो जावैदोंमोन, बिराद मोजाङैनो ग्रथ जादों। दा आङो बेखौहाय दिनै भाजि जानो खानोसै। नैबे दाङायाहाय एसे देरबाय आरोना, बियो फार्स्ट फोनायमोन। ओमफ्रायहाय आं दाङाखौ खेबनै फोनानै जाखांबाय। दा बियो थार्ड टाइम फोनाय आरोना। ओमफ्राय जोबोद गोथाव लोगोफोर, गोरलै दाङायाहाय। दा आं हानिखौहाय एसे खानानै लाहैनोसै। नैबेनो लोगोफोर, जोंना फोरलायाहाय। आङो बेखौ एम्फौ सुनायनिफ्राय रैखा खालामनो प्लास्टिकखौ गानहोनाय जाबाय। ओमफ्राय मार्केटावबो मोनोमोन मोनसे टेमा आरोना, बेवहाय मोनसे बिस्कुट बायदि थायोमोन। खिन्थु आङो बाजाराव थांनो हास्लाबैलाय बेखौनो प्लास्टिकखौनो आं गानहोनानै दोनबाय, माने बेरेया सुफैदोंमोन नालाय। ओमफ्राय लोगोफोर, दा आङो प्लास्टिकखौ खेवनानैहाय फिथाइखौ खानानै लानोसै। नैबेलाय लोगोफोर, फोरलायाहाय आङो दिनै बेखिनि खाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, दा आङो एसे सबाय बिमा खाहैनोसै।
ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो सबाय बिमाबो एसे गायना होनोसै। नैबेलाय बे सबाय बिमायाहाय गाहाय जाद आरोना, बेखौहाय आङो लाइन मोनसे गायना होनोसै। लोगोसे आङो ग्रिन कालारनि सबाय बिमाखौबो लाइनसे गायना होनोसै। नैबेयो ग्रिन कालारनि आरोना, ओमफ्राय बिनि बेगराहाय वाइटखौनो मोनबोदों आं बाजारनिफ्राय, बेखौनो ग्रिन कालारनि होननानै हरदों। गायनाय नायनोसै बेखौबो माबायदि जायो, उननि भिडिअआव आपडेट होना होनोसै। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि मैगं खानायाहाय बेखिनियानो। नैबेनो दाङायाहाय, नैबेहाय एसे गिदिर, ओमफ्राय नैबे गोरलै आरोना। ओमफ्राय नैबे सबाय बिमायाहाय 2 केजिसोआनो जागोन। राननानै जानोसै, आंबो हारसिङै जाख' हाया। ओमफ्रायहाय नै लोगोफोर जोंना फोरलायाहाय बोथिसेनिबो बारायानो जाबाय। ओमफ्राय नैबे ग्रिन कालारनि फोरलाखौहाय आं बिराद मोजां मोनदों आरोना, बिराद फसायदों। आङो लुबैखादोंमोन ग्रिन कालारनि फोरलाखौहाय। ओमफ्रायहाय लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों, थेंक इउ।